जायगा 22% एसिया मुलुगनि मानसिफोरनि मोनसे गोब्राब बे जेंना नुजादों। मुलुगनां हेफाजाब होयोब्ला बे जेंनाखौ सुस्रांनो हानाय नङा। मा फरायबाबो जों हाला बिदि बुरखायबाय थानाय जाबाय एसे सादुबाबा जों नायजायो दं खर'फोरनाव मा जाखो बेफोरखौ खालामनाय दं। Hello, Asal. Oi, meeting bulan थाखाय एसे नायजानांगोनलै। boleh Asal? Lihatlah Asal. Kenapa oंखारबो आंबो ओंखारगासिनो दङ। दे थांगासिनो दे बिदिब्लालाय। Pas kamu kenangan no? Ayo, pas. Oh iya, Son. Babinya. Ayo, turun nih ya, Bra. Ayo. Ayong na bobin jakhö? जों आयं गय बानना फैदोंमोन। दे होमबालाय आयंमोन बेयाव जिरायफैदो। दे आयंमोन मा खामानिमोन? आयं खामानियालाय बारा गिदिर नङामोन। माने मेट्रिक फरिखानि थाखाय जोंनो एसे खरम जानो हरदोंमोन आयं। आं बेखौ हानायालाय हागौमोन नाथाय नोंसोर आंनो 5,000 रां बेनि थाखाय जेबो सिन्था खालामनाङा आयंआ। दे होमबालाय नोंसोर कलमफोरखौ लाबोखादोंबा? औ आयं। हरदो बिदिब्ला आंनो। आं एसे न'आव हाबहैना फैनि। दे जागोन दे माथो खालामबाय थाखो ब्रा आसोल आयंआ? नोंलै थाथ'लांनांगौ ओंखाम उखैथारबाय आंखौ। टाइमाबो एसे लेट जाबाय। जाबायथ' टाइमाबो। नै आयंमोन जाबाय। नोंसोरो एग्जाम होनायनि सिगां बेखौ खनसे खुलुमग्रो। बेनि उनाव पास जायाब्लाथाय आंखौ बुंफै। दे होमबालाय फिसाफोर नोंसोर मिथिजोबखाबायबा मा खालामनांगौ बेखौ दे बिदिब्ला मोजां थांबानो जाबाय आयंमोन।
Udah, sekarang siapa deh kalau mau belum ada pasang mana? Hut, yang udah coba kontrol. Ini pasti deh, isi antar. Jangan bisa poskan deh. Selamat datang film ada. Mana? Oh, sungguh, masih ngedrang nih. Ya, jangan ada sih. Duduk. Duduk kan. Asal, mana sama ada sih? Nah, sudah ada. Oh, jangan kita apa jadi pas jangan nana. Berah, saya anak kalau sudah belasal nilai. Angnya baru sudah baik. Dia di lelek. Pas sana kita kan. Asal di next sampai jalan ke Numancang. Boleh, bekunnya kasih nuang nih. Sini lagi. Mana kena tu ni kau? Asal, ani hamale. Ini son, ini apa aku mah? Uli, ini apa mak? Kalau misalnya nomor berapa? Tapi berat boleh juga. Kau ada soal, kau tahu sih aku sama sudah san. Buat, damai sekali kau. Kau dah selesai sini libur barang le. Nggak itu.